खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी दिनै क'क्राझार सावस्रि फरायसालिमाखौ बेखेवबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव रायजोनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लादों आरो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों नंगौ आरो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथांखौबो बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो गोबां समाव राजखान्थिजों मोनसा मोनसेब्लाबो नाथाय दिनैनि सानाव बरगय गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथांखौ दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा फैबाय थानाय समावबो बेबायदिनो बायदि बायदि सोलोंथाइ फसंथान गायसनलांनांगौ होननाबो बिथाङा दिनै खौरांनि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावदि खाम्फा बरगयारि बिथाङा बिटिआरनि जौगानायखौ हास्थायो आरो खौसेथिखौ लुबैयो नंगौ फिन फोरमायबावदि बिटिआरनि एबा बिटिसिनि बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बर' रायजोनि एबा बड'लेण्डनि जौगानायखौ बिथाङा हास्थायो आरो खौसेथि आरो गोजोनखौ बिथाङा हास्थायो आरो बेखौ लुबैनानै बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव राजखान्थिखौ सानालासै खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लादों नंगौ क'क्राझाराव गंसेल' एबा बिटिसिआव गंसेल' नायल' सावस्रि फरायसालिमा गायसननाय जादों आरो बे गायसननाय हाबाफारियाव एबा दिनै मुं थिसननाय गिबि सानाव आगुनि थामहिनबा बिटिसिनि बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथाङा बुंदों ओनसोलनि जौगानाय एबा बिटिसिनि जौगानायखौ बिथाङा हास्थायो राजखान्थिखौ सानालासिनो मोनसा मोनसेखौ एबा राजखान्थि बिजोङाव गोबां दान्थे बिदान्थेब्लाबो ओनसोलनि जौगानाय बिटिआरनि जौगानाय बिटिसिनि जौगानायखौ बिथाङा हास्थायो आरो अरायसम खाम्फा बरगयारि बिथाङा खौसेथि आरो गोजोनखौ बिथाङा हास्थायनानै दिनै राजखान्थिनि मोनसा मोनसेखौ नागारनाब्लाबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव रायजोनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो रायजोनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे हाबाफारियावनो बिटिसिनि बरगय गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लादों आरो बिथाङा फैबाय थानाय समावबो बेबायदिनो बायदि बायदि सोलोंथाइ फसंथान गायसनथानफोरखौ लानो हानांगोन होननानै दिनै खौरांनि गेजेरजों बुंदों आरो बिथाङा अरायसम गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायो दानिया फैदो बिदिब्ला आगुनि एबा बिटिसिनि बरगय गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा बुंदों जों आबुङै मिथिना लानि प्रसेसटू हेक কৰি পেলাই আজি प्रथम बैच मेडिकल स्टूडेंट सकले एडमिशन पार पिছত क्लास आरम्भ हब आजिर परा আজি फाइनल काउन्सिलिंग स्टूडेंट सकलक दिया गई और यू प्रोग्राम सम्मानीय स्वास्थ्य मंत्री तेखेत आहिसे और कैबिनेट मंत्री उरखाव ब्रह्मर लगते केशव महंत हेल्थ मिनिस्टार तेखेते आहिसे बिटिसिर चिफ CAM प्रमद बर' आइसे और बहुत कईजन MLA MCLA और लोकल नेता सकले इरेस्पेक्टिव अफ पार्टी कोनो पलिटिकल पार्टिर कथा नाभाबी राइजे इयात आइसे स्टूडेंट सकल आहिसे और एकाडेमिशियन्स प्रफेसर्स लेक्चारार्स बडलेण्ड यूनिभार्सिटी क'क्राझार कलेज और अन्यान्य इन्स्टिट्यूशनर पर इयात आहिसे आमी भाल पालू जे बडलेण्ड आंदोलन होवार आगत निखिल बर' छात्र सन्थार जितु दाबी आছিলে शिक्षा अनुष्ठाনৰ কাৰণেহে তেখেতসকলে প্ৰথম দাবী কৰিছিল কৈছিলে যে আমাক ইউনিভাৰ্চিটি লাগে আমাক মেডিকেল কলেজ লাগে ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ লাগে এগ্ৰিকালচাৰ কলেজ লাগে মুঠতে শিক্ষা অনুষ্ঠান আমাৰ বিটিসি অঞ্চলতো লাগে কিন্তু যেতিয়া সেইবোৰ নিদিলে আমাৰ বড় নেতাসকলে ভাবিলে যে নিজাববীয়া পলিটিক্যাল পাৱাৰ যদি নাথাকে निजर जो सरकार नाथाके निजर जो राज्य नाथाके तेतिया हले तेनेकुवा अनुष्ठान बा शिक्षा अनुष्ठाने हक बा विभिन्न अनुष्ठाने हक बा इकनमिक आंतगाथनि हेइबोर आमी बनाई लब नोवारिम इयार कारणे बडलेण्ड सेपारेट स्टेटर कारणे आरम्भ होइसिल इयार पूर्वे आमार राइजर जितु आशा जितु एक्सपेक्टेशन हेइटु आছিলে शिक्षा আজি हेइबोर एक्सपेक्टेशन एटार पिছত एटा पूरण हो जातो आमी देखिबोले पाइछु बडलेण्ड यूनिभार्सिटी चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों
एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं